खुलुमबाय आंनि गहेला बर' इउटिउब चेनेलाव गासिबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे जाबाय माने खुगा मेथाइ आरो ओमफ्राय दा सोलिबाय थानाय 2022 नि देंखोमा अनलाइन सिंगिंआव बाहागो लानायमोन। ओमफ्रायथ' आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैनायखाय दिनै आंनि इउटिउब चेनेलाव लाबोदों। ओमफ्राय नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा आंनि फेसबुक एकाउन्टआव थांनानै लाइक आरो शेयार खालामनो हागोन आरो बिथांखौ सापर्ट खालामनो हागोन। मोजां मोनदोंबा लोगोफ्रा नायलांदो। खुलुमबाय। नखरां सेर सेर दाउ खखिलिङा रायज्लायहरदों हनै बर' बिमानि रावै। नखरां सेर सेर दाउ खखिलिङा रायज्लायहरदों हनै बर' बिमानि रावै। नायहर हनै दाउसिन दाउज्लाफ्राबो रायज्लायहरदों बर' बिमानि रावै। नायहर हनै दाउसिन दाउज्लाफ्राबो रायज्लायहरदों बर' बिमानि रावै। आंबो लुबैयो नोंजों रायज्लायनो, आंबो लुबैयो नोंजों रायज्लायनो। सोमखोर अखोरांनि जोमै सेराव नखरां सेर सेर दाउ खखिलिङा रायज्लायहरदों हनै बर' बिमानि रावै। नखरां सेर सेर दाउ खखिलिङा रायज्लायहरदों हनै बर' बिमानि रावै। लोगोफोर बे बिथाङा आंनि जोनोम गामिनि, दा बेनिखायनो आं सापर्ट खालामनो लुबैदों। ओमफ्राय ओरैनोबाबो आं माने बेबायदि बाहागो लानाय ओमफ्राय अहायबा कम्पिटिसनफ्राव बाहागो लानायफोरखौ आं बिराद मोजां मोनो। बेनिखायनो आं जेब्लायबो बिदिखौ सापर्ट खालामो आरोखि। थ' नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामना होदो ओमफ्राय फेसबुकआव शेयार खालामना होदो। थ' थेंक इउ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय। थ' गोजोन्थों।